खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं किलिकां ब्रह्मआ दिनैनि गिबि सिरिनि सानसेनि रादाबफ्रानो जाबाय फारियै मुलुगरानि ब्रह्मआ बर'नि खौरांगिरिफोरखौ ओंथि गैयै रावजों सोंखारिनायनि थाखाय बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनआ एफआइआर होनो थांखि लादों। सिमुलतापुर बमब्राबिलाव थांनाय हरनि 1 रिंगासोआव सिखावा अखा हानायनि खाबु लानानै गंसे सनानि गलायाव हाबना लाख रांनि गासै सना रुफाफोरखौ लानानै थांदों। लोगोसे गलानिफ्राय गासै सना रुफाखौ खावना लांना सिखावा मोनसे पेपाराव सरि लिरना गालांदों। बिटिआर सरकारा बिटिआर गोजोन गोरोबथा बायदि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गोलाव समनिफ्राय मावफुंजायै रायजो राजाफोरनि हा हुनि जेंनाखौ मावफुंनानै होसिगोन। राज्य सभानि एमपि रनगोरा नार्जारी आरो लक सभानि एमपि जयन्त बसुमतारीआ मिरुनि सोलोंथाइ मन्त्रि धर्मेन्द्र प्रधानखौ लोगो हमनानै बर' बिजोंनि जेंनाफोर आरो बिटिआरनि सोलोंथाइ खोन्दोखौ फोजौखांनायनि सायाव सावरायदों आरो गोसोखां बिलाइ गथायदों। क'क्राझार जिल्ला डिटिअ'आ क'क्राझार सहराव रड सेफ्टि एवारनेस हाबाफारि लादों आरो बे सांग्रांथि लानाय हाबाफारिया 1 जुलाइनिफ्राय 31 जुलाइ थामहिनबा दान मोनसेनि थाखाय थागोन। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बर' बिफानाव लानाय मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि प्रफेसार इन्दिरा बर'नि गांसे असमिया बिजाब बेखेवनाय हाबाफारि खुंफुंदों आरो बे बिजाबखौ बेखेवनानै होयो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारीआ। गोब्राबै हाबाय थानाय अखाजों धेमाजि जिल्लानि गुबुन गुबुन गोबां जायगा एबा ओनसोलफ्रावबो रायजो राजाफोरनि न' बां आबाद बारि बागान लामा सामा गोबां सिलिंखार जालांदों। बेफोरबायदि दैबानाजों जेंनायाव गोग्लैनायखौ नुनानै आसाम स्टेट कंग्रेसनि बुंथिगिरि माधव मोसाहारिया दैबानाजों सिलिंखार खालामजानाय रायजो राजाफ्रा सरकारनिफ्राय जेबो हेफाजाब एबा सुबिदा मोननो हायाखै होननानै फोरमायदों। दिनै सानसेनि रादाबफ्रा एसेनोसै गोजोन्थों। गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडिर'जों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय IFABM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा। लोगोसे 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा जुन दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन। 12 एबा HS नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय IFABM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेक्निशियान, ICU टेक्निशियान, रेडिअलजि टेक्निशियान। बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला IFABM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।